दा बर्तमान DN ब्लगा मोनफैबाय आरोना माने सिगाङाव देखायनोसै आङो नै अके नङा हाय गाइस गासिनसिमबो खुलुमबाय जे बर' हारिनि गुड मर्निं थेंक इउ सो माच ब्र नोंथांमोना जोंनि जायगायाव फैनानै बेरायनायनि थाखाय बिदिनो जायगाया दारागावआबो बहुत मोजां नै जोंना DN ब्लगनि गारिखौ होबाय आरो सुनाया पुरा दांखाखाबाय पुरा मथा मथि 10 दिनसो जाखादों आरो नायना राइड खालामनाया ओरैबायदि लेथ्रामोन गारिया Baya bom जाखादों नोंनिया सुनाया मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो Hello guys, hello, good morning guys. तो फाइनाली जोङो दा बर्तमान जप्पाने गामियाव दङ आरोना जोङो दा इनिफ्राय दिनै जोङो न'आव थांनोसै मियाथ' जोङो दारागावआव थांखाबायमोन नालाय ओमफ्राय मावजि प्रागाव माने हाबनो होथ'वाखैनो इनिखायनो जों माने मावजि प्रागनि ब्लगखौ लानो हाथ'नाय नंला नांगौ जोङो नेक्स्टआव फाइनाली खामसिगोन गाइस ओमफ्राय नैथिं बिलिफाङा बेगखौ पिकिं खालामगासिनो दङ हाय गाइस थांनोसै न थांसै जोङो ओके ओमफ्राय जोङो बरमायाव DN ब्लगखौ जोङो लोगो हमलांगोन दे DN ब्लगखौ कल खालामदोंमोन बरमायाव थानो होदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो बरमायाव DN ब्लगखौ लोगो हमनोसै ओमफ्राय जमानो इदि गोदैनो लारायनोसै ओमफ्राय लारायनानै जोंबो न'आव थांसै आरोना दिनै थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्टारेस्ट दंबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे होमबा गाइस Okay guys, ओमफ्राय दा बर्तमान DN ब्लगा मोनफैबाय आरोना थ' आङो इनियाव मोननैसो सोंगोन ओरैनोथ' जेबो माबा गैखाया आङो माने जा मिसुगायाव राइड खालामनायनि बागै आं इखौ सोंगोन आरोना माने जोबोद बोरैबा नांदों आरोना आंबो भिडिअखौ नायनानै बेनिखायनो इखौ सोंनो होननानै आं दिनै लोगो हमगोन होननानै माने इयाव लिंनाय जाबाय आरोना थ' नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै आङो नै अके नङा हाय गाइस इनो आरोना गुड मर्निं एभ्रिवान जय बर' हारिनि थ' गाइस माने इसोरो मिसुगा थांदोंमोन नालाय ओमफ्राय मिसुगा थांनायाव आङो मोनसे भिडिअ नायनानै हामा नांदो आरोना गोसोखौ बोरैबा नांदो बाखि आं जेबो जायाखै इन्टारेस्टआनो जादों आरोना ओमफ्राय जितुबा इयो बुंदोंमोन नालाय लास्ट भिडिअआव फार्स्टआव फैयाखै दे लास्टआवसो होदो ओमफ्राय ओजा थांनायाव राइड खालामनाय बिसोरना माने बिसोरनिया माने डकुमेन्टसफोरा गोमादोंमोन नालाय माने इखिनिखौ आङो नांनानै बया दुखु नांदों आरोना बेनिखायनो आङो दिनै माने टाइम दंबा लोगो हमगोन होननानै आं लिंखाबाय ओमफ्राय दा इनि बागै सोंसै आरोना दे आदा एसे फोरमायना होदो आरोना ओरैनो गासिनसिमबो खुलुमबाय जे बर' हारिनि गुड मर्निं थेंक इउ सो माच ब्र नोंथांमोना जोंनि जायगायाव फैनानै बेरायनायनि थाखाय बिदिनो जायगाया दारागावआबो बहुत मोजां ना मोजां नांदो दा आङो न'आव फैना सानथाम जाबाय दिनजो अजा मिसु खानिखाबाय ना दा बाइक सुनो बायदोंमोन जोङो जानुवारिनि 2 तारिख थांदोंमोन ओमफ्राय मिसुगायाव मोननायाव लागै 3 days लादो जोङो ओमफ्राय ओरैनोथ' इमान लाया साननियाव मोनहैयो आरोना जोंना सानथाम नांदो रड ब्लकनि थाखाय ओमफ्राय जायगाया जोबोर मोजां ओमफ्राय स्ट्रागल खालामला जायो जोबोर लामाया एथ' मोजां नङा आरोना गोबां अफर'डिं दङ बेस्ट हिमालयान एक्सपार्ट ओमफ्राय 390 एडभान्सार जायखिजाया अफर'डिं नै बाइकआ बेस्ट जागोन बेस्ट आरोना अफर'डिं बाइकआ सासे डिब्रुगड़नि R1 फाइभ लाना थांदोंमोन फाग्ला जालांदो R1 फाइभ लाना थांनानै आगुवाखैनो बेसरे ओमफ्राय जितु माने आदामादे मिसुगा थांदो ओमफ्राय दे लामाफोराव दे माने टाइम माने बन्द जायो आं बेखौ भिडिअ नुदो इ बुस्थु मानि थाखाय जायो इखौ हमनो हायाखै जों माने हाजो गेजेरावसो लामाया मोनसे टाइमाव मिसुगायाव लामायानो गैयामोन ओमफ्राय बारा गोबाव जायाखै आरोना लामा जाबाय खिन्थु लामाया मोजां नङा दा लामाखौ बानायबाय थादो गोबां लामायानो मेक्सिमाम लामायानो हामा दे गाज्रि आरोना ओमफ्राय
माने टाइम बिसोरो हाजोखौ जावख्लानानै लामाखौ फुवारबाय थायोलै आरो लेन्डस्लाइड जाबाय थायोना इनि थाखायनो माने टाइम बन्द जाबाय थायो आरोना बन्द जायो आरो बिदि आल' बारनानै मेसुका मोननो मिनिमाम 110सो नांबावगौमोन आरोना इ टाइमाव मोनसे काटिं सलियो बेयाव 10टानिफ्राय 11टा ना 9टानिफ्राय 10टा जाखो इसेसो खेबसे खुलियो आरोना ओमफ्राय 1टानिफ्राय 12टानिफ्राय 1टासिम खेबसे खुलियो बिदि खुलियो आरोना जुदि इदि टाइमाव थांनो हायाबा नों नेखानांसिगोन आरोना लामा गेजेराव नेखानांसिगोन ओरै अर साइथिंना जायगाया जोबोद थान्दा मोजां मेसुकाया जोबोद मोजां गिदिंलागा जोबोर दोङो आरोना जों मेसुकायाव जों गिदिंजोबनो हायासै टाइमनि थाखाय किन्तु आङो मिनिमाम 3 years 4 years उनाव थांफिनथारगोन आङो जों दा एक्सप्रेस मोनबाय नालाय लामायाबो मोजां जाखासिगोन 3 years 4 years उनाव जानांगौ आरोना आंनि मथे ओमफ्राय ओरैनो थांनानै माबायदि नांदों गोसोखौ जोबोर मोजां नांदों लाइफआव फार्स्ट टाइम बेनो आंना माने राइडआ गोजाना लं राइडआना मोजां थ' आंबो बहुत मोजां नांदों आरो थांनायखौ बेनिखायनो आङो दिनै माने इथिं फैखादों नालाय ओमफ्राय न'आव फैनायखौ मिथिखाबाय मिथिखानानै ओमफ्राय दिनै लोगो हमनानै इनि बागैनो सोंगोन होननानै आं नोंथांमोननो फोरमायगोन होननानै दिनै ब्लगखौ इखौनो खालामनाय जादोंमोन आरोना मोजां नांबाय आंबो लोगो मोननानै आंबोथ' नोंसोरो गिदिंफानो हायासै आंबो माने मेंबायना न'आव रेस्ट लादोंमोन ओमफ्राय आं माने लास्ट डिसेम्बर हेपि निउ इयारखौथ' आं माने मोनजायासै ना ओंखायनो आं माने मागोआव माने सिरि मागो जाफैबाय आरो आरामनो न'आव दा ब्रह्मना मोजां थांबानो जाबाय न'आव आसा खालामो फिउचाराव लागै आरामसे जौगालांगोन होननानै आरो आंबो जौगालांगोन होननानै आंबो आसा खालामो आंखौ गासैबो सापर्ट होबानो जाबाय गासैबो आदाखौथ' सिनाय मोनखायो अब्लाबो आङो माने बया गोसोनिफ्राय बुंदों आरोना थ' सापर्ट होबानो जाबाय आरोना आदाखौ बयबो सापर्ट होखा आरो आदानि चेनेलखौ पुरा शेयारखौनो खालामबाय थानांगौ आंनि मथेबा आरोना माने एखेबारे आरो आं बहुत मोजां नाङो आरोना आरो लोगो मोनना बांसिन मोजां नांदों आरोना गोसोखौ आङो बेनो आरो सोरबाफोर आंखौ सिनायाबाथाय डिएन ब्लग होननानै सार्च खालामबानो जाबाय होमबाना मोनगोन आंबो ट्राइ खालामबाय दं मट' ब्लग जोंनि बर' बिमानि रावजों ओमफ्राय दा ब्रह्मनाबो ट्राइ खालामबाय दोङो आसा खालामो नोंथांमोना सापर्ट होलांबाय थागोन होननानै इयुनसिम अके आंना बेखिनिखौ बुंबाय जै बर' हारिनि जै